जोंहा बाख्रियाव कालार फोननायदो लोगोफोरनो हासबेन्डआ हुगारगासिनो बाख्रि गोदाना जाबाय आरोना ओमफ्राय दा कालार फोननो नागिरदो जोङो बेखायनो नोंथांमोनबो शेयार खालामनो नागिरदो बिदिब्ला नोंथांमोन आं भिडिअखौ नायलांदो हेलौ गाइसमोन सोरखौ थिखांदो नोंखौ 이렇게 기억을 나는 거라 되나? नै मावथि जादों मावथि नै माबागासिनो आरोना बियो कालार माबा बिराद माबा ओंखारदों नालाय मा होनो माबा मा होनो गुन्द्रा ओंखारदों ना ओमफ्राय गुन्द्रा ओंखारबाय थानायनि सिस्रोना लाग्रोदो आरोना गुन्द्रा माखासेखौ माबा ओंखारदों आरोना हानायनिया ओमफ्राय दा सिस्रोना लाबाय थादों ओमफ्राय आंबो एसे मावनोसै हेल्प खालामनोसै हासबेन्डखौ फिसालै बिराद मोजांखाहाय मानसियानो खावसे साइडल' फोनग्रोगोन आरोना खावसे साइडल' फोनग्रोगोन जोङो नै बे मोननैल' लाबोदों कालारखौ आलकेट्रासो होगोन गोसोमनो ओमफ्राय नै आंनि बेरा दुमनाया बिदिखौनो होदो आरोना डाबल होदो नै इदि मैगं बारिनि बायसा बेलेग दुमनो रोङा आङो इदिखौसो रोंगौ ओमफ्राय इखौ होदो ओमफ्राय इसे बायदिमोन आरोना बोरायबाय नालाय ओमफ्राय गोदान दुमदो आरोना बिखै दुमबावो मैया दुमदोंमोन आं बिखौ Pondroso? Maथो खामायनानै दाबो आवगायथाराखै 1500 मानि आरो इयावनो हैद नाङा थाइबाल हरगोन नोंनो दे थाइबाबाबो जागोन दै खामानिया आग बारायथाराखै नोंनिया एसेबां अलसियाबा जाया दा
माबायदि नुदों लोगोफोर जोंहानि बाख्रिखौ कमेन्टआव खिन्थाहरदो मोजां नुदोंबा ओमफ्राय दायो आङो एसे फोननानै फोनखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो लोगोफोर आङो आधा फोननानै दोनबाय आरो ओमफ्राय बेटाया बिराद बिमाया फोनफाबाथाय गावआबो फोननो थांफासोयो ओंखायनो आङो फोनथ'ला ओमफ्राय आङो नै बेराखौनो माबाग्रोनोसै आरोना नैबे बेराखौ बे बेराखौनो आङो माबा माबि खालामनोसै एसे हेबनोसै मैयानि आद्रा थादोंमोन नालाय बेयाव माबा होनांगोन मा होनगोनलै बिदिखौ गन सावथा सावथा माबाना होनांगोन आरोना बेयाव बेनिफ्राय मोदायबो होआखै नालाय मोदाय होयिनि सिगां साइड बेराखौ आङो दुमना लाग्रोनोसै ओमफ्राय पाकानि खालामनो सानदोंमोन देबारो ओमफ्राय पाकानिबो जास्लाबासै हा मोना आरोना हा मोननाय जायासै बिराद माइ हाखायाखैना मानसिफोरा हा जावथ'वाखै ट्रेक्टरफोराबो माइ रोगागासिनो बेनिफ्राय हा रोगानो सोलाबथ'वानो हा नांगोन ना पाकानि खालामबा एसे गोजौ खालामनांगोन नालाय बाथौखौ ओंखायनो देबारखिनिखौ बिदि साइड बेरा होनानैनो औवानि बेरा होनानै दोनथ'नोसै आरो ओमफ्राय दा आङो हेब्बाय थानोसै साहा लोंनोसै बिदिहा खायसे खायसे सानलायलांदों आंनिया बिराद बाराय गनो देखो बारा नाङाखै मार बोरो टक्टाया ना जा बिराद बारायगोन आंनाबो बेरायानो कमप्लिट जाहांबायानो हा बिदै हा सादोहाय आंनि आखाइया बेसेबानो नै इयावनो बौदैयाव फै फिसा खोना लादों नै लोगोफोर आंनिया बेरा दुमनाया जाबायानो खावसे ओमफ्राय आरो खावसे दंबावो खावसेखौ सालोंखांना मावनोसै ओमफ्राय आरो दरजा बेरा नांगौ